เฮ้ย문 karlamatı. फैसाबो थाइसेबो गैयाना फैसा थानायमोनबा नोंलाय मानो फैद'? वा नों जाबाथाय फैनो मोना नामा? अ मोनाथ' र'। नों हालेव दोनलाबायो आं फैनो मोनलै। ओइ बिबारनि लाना दै थांगोन मा खालामगोन नोंलाय बिमा खर'? आरो बावदोंसो र' नोंखौ जाग्रोना लानि आं। मा जाग्रोनोलै नै आं दाग्रोनोसै। ओइ लान्थाया मालाय मा एथ' मोजां मोजां सानबाय थानायाव मानि डिस्टार्बब्रा? मा सानदोंमोनब्रा आंनोबो खोन्थाब्रा दे। अ फैदों मोजाङानो जादों र' साला इखौनो एसे लुथिनांसिगोन। खोन्थानायालाय मा जाखोब्रा इलाय? ओइ खोन्थानाया मा जाखो? होद अ माबा मानसियालाय ब्रेनावसो जाखोना मा जाखो इलाय? नोङो आंखौ तामाम जाहोदोंमोनलै। दाबो जाहोदोब्रा दे ब्र'। हैद फैसा गैयालै आंनाव। 50 थाखायानो गैया आरो नोंनाव 50 थाखायानो गैया? 50 थाखा थानांगौ। दहाय एसे फाङा सिङा फानदोंमोन आं। फाङा सिङा फानदोंमोन? बादो जागोन दे। हा ओंखारबायानो माथो र' दसे थ' आं मोखां सुना फैनि। मालायनि सायावल' जानो रोंगौ सालाया। ओइ थाबनो खालाम। दे जागोन दे। আমি তো গরিব মানুষ গরিবে হে চাকিম। এই আমি তো গরিব মানুষ आयु मोननाय मोनबा gila Aidi bokora Aidi Bro nोंसोरखौ ini baule sih sekali दांसिगोनसो नामाब्रा इलाय नोंसा नोमफाया फाहामनांगोन नामा सिख्रि जानायखौ आदा निमाहा होदोलै बे मोख्राया बै थांनाय सिख्लाखौ नुनानै नोंनि गारियाव सुलुफांदोलै आदा निमाहा होदोलै आरो बिदिसो बाव नामा खामानि दामानिथ' जेबो गैखाया आरो बेफोर सोलिया बेयाव गामिसो बे एथ' गिदिर गारि फैदों नङा नामा आरो मा सिख्ला नायनाय जानो नोंसोरजों मा जानो दा थांबायना sorry आरो सल्लिसबाव ना गारिनि दामखौ मिथिखौ बेसे 10,000 हर 10,000 आं नांगौ 10,000 दाउखा साइस जाला नोंसा फान सान्दों नामा गारिखौ मा जाबाय जाखो फैसाया हर माबार साना बिदि टाइम वेस्ट खालामना लाब गैया माम्बार हरबा हर जि सानो सान जायखिजाया फैसाया हर आंनो फैसाया हर मा सानो सान जायखिजाया फैसा नांगौ आरो नेक्स्ट टाइम नायनानै सलाय मिथिबाय माबायाव हगार मोख्रा माखौ नायना सौग्रोनो नोंलाय hot pala padi tuh kakak saya lo थौ फैसायानो गैया माखौबा मोनगौमोन इयो मादै साहा खालामनानै लाबोदोलै ओमफ्राय जाग्रायालाय
अ ओइ मालफोरखौनो लाबोदोलै ओइ नोंनाव फैसा दंना गैया ओइ फैसा गैयालै आंनाव नोंना दंना फैसा थाबावनायमोनबा लोंहैसो गोसोमोनलां देब्रा नों माबा मोनसे मेनेज खालामदो ना आं 50 थाखा होबायानो ना दखानफोरावबो रावबो फैथाराना फैसा बिना लाखिलाबायनोबो औलै सोरबा फैनायबा लाखिथारगौमोनलां नों लाखिलायना र' आं लाखिगोन फैथोल' मासे बोरमा ओइ गोरानसो माथो अलै माथो ओइ आसोल ओरै फैब्रा माब्रा आसोल फैग्रोलाय 20 थाखासो लांदोब्रा आसोल अ होलांदोब्रा दे गैयालै मानसिया फ्लेगखौनो सोनो मोनाखै देब्रा आसोल 20 थाखाल' 20 थाखाया थानांगौ खोमा र' नै दं र' नै ला वाह जाबाय जालालै इसोरजों जाबाय दे आसोल थेंक इउ ओइ लोंबाय थादोलै नोंसोर थांसै आं थाथ' दे सार थांदो दे थेंक इउ 20 थाखानि थाखाय थेंक इउ क्वार्टारनि जाबाय र' थौ थांसै थौ मादैमोननाव लोगो लायनोसै नै फैसाया मादै आया रकेटसो माथो इलाय ओ टनि बेलाय रकेट सैमासो माथो औलै एफा मालारानो नायलाय दिनै सेरे मलाव थौलाय थौ मालै रकेट भाई एफा मालारानो दिनै सेरे मलाव अ इमान मालदारानो बे आंनि गोसो जियानो जा दहायनि थाखाय सरि आरोना आं बिराद जावफ्लांदों जिरायफैदो ज' लोंसै मोजाङै रायलायनोसै सरि बुंखाबाय बिदि नायना लाब गैया माबार जिरायफै ओ टनि पेरेन्टसखौ लाना फैदोलै ओइ जाम्बा मा दैजों फैबाय नामा नों जाम्बा नोंजों ओमफ्राय मोसौ सिखावनांगौ फोरोंदों ना सेराव दै होननो नोंसो फुफानसो थांनो होदों दाखुबा साइज फुफानसोनि खोथाखौ मानो आंखो आं नोंसो लांग्रोदों नामा आं नोंखौ माबा होनदों नामा गारि स्ट्रेसनिबो दायल' नङा जाला मोनला खोथा दाबुं मोसौ गरम रायलाय मोसौ सिखावनि फिसायालाय आरो मोसौ सिखावनि फिसासो होनबावदों हेबो नामा नों र' हेबदो मा खालामना मा खालामनो बुलाय नामा फै फुलायनि दावखासाइसनि मानसिखौ आं मिथियालै आंगा मांगा होद जाम्बा बुलायनो माइफोराव मालाय दावखासाइसनि जायगाफ्राव मानसिया फुलायनो मा जोंहा न' नङालै इयो बुना रोंगौ फै मिथियाखै सला थां नोंसोर बायदिजों बुलाया फै बुलाया जोंबो मोसौ सिखावनि फिसाफोरजों थौ ओइ फाग्ला मा नायलाय हनै मैयानि सिख्लायानो माथो बेलाय आं मिथियालै जेबो नोंलाय माथो मिथियोरा आरे आं नुखायाखैमोन ना है इफोरखौ बादोलै दिनैबा आंखौ हले प्रप'ज होथारगोनलै फाग्ला जाबाय नामा नोंलाय बेखौ नाय आरो नोंखौ नाय खाथियावनो थानो समाय माथो नोंलाय मा बिराद जावबाय नामा नों ना गावखौनो एक्टर बायदि सानना लाथारबाय आरे भाई जावाखैब्रा मोजांसो होनदों आं आरो नोंनि बे हाथाय गोमो गेसु सावखौ लानानै प्रप'ज होनसै नों दे मा जायो नुसिगोन
थुलाय मा जायो नुसिगोन खिन्थु लासिंसिं जाबा आं मिथिया दै सेंग्राया साफाथार माथो माथो हैथानसैलां फैनाङा दे है थांथानसैलां ओइ आदा माथो आं फैहां जाबाय थाखो लाजिनाङा दे आदा अबाव थांनो नागिरदों जारौआलाय आं मुसलपुरावसो थांनो नागिरदों र' आदा दानो थांसैबा आरो थाङाबा ना नों मिथाइ जाहोनो र' बायनि आं जेबोआनो गैयालै दखानाव न' बेखौनो जासारदो आदाया फाल्थुथार मिनियो माथो नंगौ नामा जारौनि मुङा मामोन अ आंनि मुङा लिना ओमफ्राय नोंनालाय आदा अ आंना बड'सामोन अ नंगौ नामा मोजाङानो माथो औ माइबासो मोजां नामियो नोंनि नाम्बारखौ मोनगौमोन नामा जारौ औ दे नो लादो दे खोन्थादो दे जारौ 910135 ओमफ्राय 4949 ओमफ्राय नोंना मुङा मामोन आयु आदाया दसेनो बावबायबो औलै जारौ बाराद्राय जादों आंना इन्टारेस्टआनो लिना अ एबार गोसोआव थासिगोन दे नाटका दे होमबा आदा थाथ'दो आं थांसै दाय कल खालामसिगोन दे आङो दे जागोन दे टाटा टाटा हैद बड'सासो माथो मालै बच्चा अबाव थांनो ओंखारदोंब्रा नै ब्र इसे फिसा खामानि दं र' सिखा मावबाय नामाब्रा मा कचुट गानलायना फैखो है बिदि नङा र' ब्र इसे बेलेग खामानि दं खोन्थादोब्रा दे आंनो खोन्थाला नामा नोङो इनो खोन्थाबा जागोन ना ओइ खोन्थानाय मा जाखो खोन्थाला नामा आदाबो फैयाइलाय बाबायसो आं बाराबा दानो थांफिन गारगोन आं ओइ खोन्थानाय मा जाखो है दे खोन्थानोसै दे नोंबा जे पार्कआव फैदोंनो बेखौनो लोगो हमनो थांनि आं ए बिदिसो बेखौनो खोन्थानायफा गोबाव लानांबाय बुस्थुआ एसे पार्सनेल ना दे नोंनि दिनलै आसोल दे आल्लाह सैबवा आंखौसो हिन्जावजों रायजाहोसिगोन होजाथारसिगोन दानियाबा सना गोबाव जाबाय नामा ओहो जायाखैसेबो अ नंगौ नामा सना औ सना नोंनि थाखाय सानसेबाबो नेना थानो हायो आङो नंगौ नामा सना हगार नाङा आंनो नोंखौ आयु सना सरलै बेबि सरि तरि गैया आंजों थां आंखौ फैनो होबा होननानै एफा गोबाव नेदों आइया बेबि खोनासंग्रोना खोनासङा आङो आरे बेबि खोनासंग्रोना मा नै बेबि खोनासंग्रो आंखौ ना लामायाव लाखिना सेंग्राफोरा मा दम होदोंमोन आरो नोंखौबो माबा माबि होनदोंमोन रागा जोंना दोखो बुहुद आङो ए नंगौ नामा सना आं दिनैसो मिथिबाय नों जे आंखौ जोबोर मोजां मोनो सरि सना सरि होनलायनाङा सना थौ जोंना बैयाव थांसै जिरायनो थौ